दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिनाखि हाबाफारि आखायाव लादों बे जेनाखि उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे जेनाखि समाजनि बेरेखा जौ जुवा ड्राग्स बाहायनायनि एगेन्स्टै जेनाखि मोनसे एवारनेस प्रग्राम बेफोरखौ सावनानै जेनाखि मोनसे बिदिन्थि होदों बेयो जोबोद बाख्नायथाव प्रग्राम। मानो होनोबा जोंनि ससाइटियाव जोङो जोबोद थारमाने गुलुं गुजुंखौ नुनो मोन्दों। उन्दै उन्दै बैसोआवनो समाज बेरेखा हाबा मावनाय दाख्लैसो सान्थिफुराव जालांदों। जेनाखि मोनसे रेपनि केस जानाय बा जोंनि पिकनिक स्पटफ्राव बायदिसिना उलुं गुजुं जोङो जेनाखि थासारि नुनाय बेफोरो थारमाने जोंनि समाजाव सिं सिङाव हाबनो हमदों। बिनि थाखायनो जोङो बे जौ जुवा बा ड्राग्स बाहायनाय बेफोरनिफ्राय जुदि जोङो गोजानाव थानायनि थाखाय एवारनेस प्रग्रामफोरखौ लानो हायोबा जोङो बेफोरनिफ्राय एसेबाबो जोङो रेहाय मोनगोन होननानै मिजिंथिनो हायो। जोंहा बे ओनसोलाव नायनो थाङोबा पिकनिक स्पटफ्राबो गोबां जाथारबाय। आङोथ' दुलाराय बर' फरायसा आफादखौ चिरां डिस्ट्रिक्टखौ रिकुवेस्टसो खालामदों जाहाथे चिरां जिल्लायाव देग्लाय फैगोन बोसोराव जाहाथे मोनसेबो थारमाने पिकनिक स्पट थाया। मानो होनोबा पिकनिक स्पटआवनो जोंना मोनसे सेन्टार पइन्टफोर बायदि जागासिनो दङ बे इलिगेल जेनाखि मोनसे खामानिफोर जौ जुवा फेग्रा मुवा बाहायनायनि। जोंहा पिकनिक स्पटफ्राव थाङोबा जोङो नुयो उन्दै उन्दै बैसोफोर आन्डार 18 आन्डार 17नि 14-15 बोसोरनि गथ'फ्रानो ज' जायै जौ बा ड्राग्स सिगारेट बिरि जोङो बाहायनायखौ नुनो मोनो। थ' बेफोरनिफ्राय जानगाराव दोननोबा जोङो बैफोर आड्डाखौ जोङो फोजोबनांगोन।